फाइनालि गाइस हाजोआव सफैमारबाय अरुणाचल हाजोआव नै नाय जा मोजां नुखादों आरो बार स्रो स्रोनो सान्दुं गोसाबाबो बेरायनायखौ गाराखै जोङो अरुणाचल लामाया ओरैखा बाराबाबो नै गाइस दासो बिरहांदों नोंथांमोनखौ आंनि मनि बर' फिसा चेनेलाव खनसे बरायबावबाय दिनै माबायावहाय राजक'ट एयारपर्टआवहाय बेरायहैनो नागिरदों आरो आब' आलासि फैदों ओमफ्राय बिसोरो जोंनि राजक'ट एयारपर्टखौ नायनो बेखौनो दिन्थिहैनो नागिरदों आरो आंजों लोगोसे बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आइयाबो थांगोन आरो ओमफ्राय दा आब'मोनखौ दाहाय देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम थौदो बिदिब्ला थांबाय थानोसै एयारपर्टसिम सान्दुंथारमोन नालाय दहायो जा गरमखा इटानगरावबो थांबावगोनसो जोङो जा गरम सान्दुं गोसाथार नालाय दसे रेस्ट लादों आब'मोना बार स्रो स्रोथार जा मोजां बार फैखादों नोंथांमोननोबो एसे देखायनो नायलांबाय था नै गाइस एयारपर्टनि भिउ हाजोआ नै जा समायनाखायो थाबाय थानो लुबैथारो जा मोजांखा जायगाया आयौ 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 थाबाय थानो लुगैथावथाव नोंथांमोनहा बेरायनो लुगैना लुगैया बेबायदि आंथ' जा बेरायनो लुगैखायो जा मोजांखानो भिउआ थान्दानो थाबाय थानो हाजोआ नै जा समायनाखा एयारपर्ट नै मानसिफोरा नेगासिनो गाखोनो नै जोंना खाला ससमाया
जा मोजां नुखादों नै बिबारफोराबो Guys, दा न' थांनोसै बेरायखांबाय जा सान्दुं गोसाखा आयौ मेवो नों आंखौ मानो मेवहोदों एयारपर्ट बेरायनायखौ जोंखौ लानानै देनां फैबा नायनो हागोन आब'जों ओइ समाव फैदोंमोन 2023 आव खैराबारिनि आलासि सान्दुङा नुदोंना नुवाखै मिथिया नै सान्दुङा अयथासार गोसाखा दसे बेरायनो होनानै फैबाय आरो मोजां मोनबाय फैनानै ना केसा लागा मजा बेरायनो सान्दुं गोसाबाबो जा समायनाखा रायजोफोर सोरबाफोर नायनोबा लोगोफोर हलंगिनि एयारपर्टआ कालि हो जाऊंगी कालि हाय हाय सान्दुं गोसा बैफोर बिबारफोरा मोजां मोजां बारजोब्बासो दा डिसेम्बराव जा सुन्दर जागोन नै बिबारा बारथ'वाखैनो जा मोजां मोजां गायदों आरो मालाबा फैबावगोन माबाबा मा होनोमोनलाय एसे दोमैलुबा मोजां जाबा बेरायनो जोंना गारिया बैयाव दं सान्दुङा इमान गोसा रायजोफोर नङा लोगोफोरसो हाय हाय इतना गर्मी लोगोफोर गरमावहाय बेरायनायानो मजायानो आलादाखा आरो ना कि खय येस जोंना गारिया आजाव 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 माथो खेवबाबो जाला आदा जाबाय थांदो आया गाखोग्रोदो लोगोफोरजों न'निफ्राय नारेंखल लाबोफाखादों दाननानै सान्दुं गोसा जानो गरमथार नालाय आरो दै लाबोफाखादोंथ' आया ini dia hah बथलाव सोना ini nak hai tu दुगैखालै मानसिया नालि गाइस हाजोआव सफैमारबाय अरुणाचल हाजोआव नै नाय जा मोजां नुखादों आरो बार स्रो स्रोनो सान्दुं गोसाबाबो बेरायनायखौ गाराखै जोङो जा मोजांखानो लाभ इउ जा मोजां मोनखादों बारजों आयै बेरायबाय थानो मजायानो बेलेगखा सान्दुं गोसायाव नाय फट'गा बिराद ब्लार जादों नायलाय नोङो बैखौ मोजांथार नुदों गोजौखौ गाइस जोङो दा राजकटआव सफैफिनबाय आरो नै हटेलाव हाबदों जोङो इटानगरसिम थांनो हायासै आरो माबा अरुणाचल लामाया ओरैखा बारा माबा गारि गाखोनो हाया नालाय माबाबाय आरो
फैफिनबाय आरो खै किल'मिटार थाबावनांगौमोनलै जों थांनाया इटानगरसिम 9 किल'मिटार थांबावनांगौमोन आरो होमबाना जों इटानगर मोनसिगौमोन अरुणाचल थांनो हायासै बेखौनो ओंखायनो फैफिनबाय आरो हटेलाव हाबदों दा रावखौबो देखाया बिसोर लाजियोनो आंखौ मानसिफोरा नायगासिनो नामा माने दासो सफैदों नै जन्थ्र फन्थ्र बायनानै लाबोजोब्बाय जोङो राजकटनिफ्राय ओइ जाग्राया लाबो जाग्राया आयै आयै गबोजोब्बाय आंनि मबाइला सेल्फि स्टिना हर नों हानाय नंथारामोनलै आयौ आयौ मा जादों जोंनो ओंखारबोद' ओंखारबोनोनो हाला बि मालाय बैयावहाय साना गोलैबाय बे दहाय माबानिया बेखौहाय जा मोजां नुदों दाहाय माबानोसै दाहाय साफा खालामनोसै नादा थाथ' हा गैला गाइस दासो न' सफैदों आयौ मेंलायलायबाय